बेस्ट एक्टर फिमेल एवार्डखौ मोननो हाखांनायनि उनाव संगिना ब्रह्म बिथांजो मेमआ मा फोरमायखो खौरांगिरिफोरनि सिगाङाव, फै जों मोजाङै मिथिनानै लानि। स' खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलिनि साफ्रोमनिसिमबो अन्नाय, सिबिनाय, खुलुमनाय आरो मोजां मोननायखौ साफ्रोमनिसिमबो बावहरबाय। I hope नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दं आरो आंबो बे समाव मोजाङैनो दं। स' नोंथांमोननि थाखाय मोनसे आपडेट लानानै फैलायबाय। अननानै आपडेट्सखौ जोबजासिम नायलांदो। जायफ्रा चेनेलाव गोदान, चेनेलखौ साबस्क्राइब आरो भिडिअखौ लाइक खालामनानै फैबाय थानाय समाव भिडिअ बानायनो थुलुंगा होलांगोन होननानै मिजिंथिबाय आरो लोगोसे भिडिअखौ शेयार खालामनानै हो, जाहाथे बयबो रायजो राजाफ्रानो नुसारो। भिडिअखौ फुल नायजोब, बेनि उनाव कमेन्ट हरनो दाबाव। स' आं जाबाय नरन खेरखादारि, नोंथांमोना नायगासिनो दङ नरन्स ब्लग्स इउटुब चेनेल। राजानि अनसायनाय आरो बिजिरगिरिफोरनि नोजोरावबो नोंथांमोना अनसायनाय मोनदों। बे समाव नोंथाङा माबायदि सेटिसफाइ? आङो माने बुंनोनो रावानो गैला। आङो जोबोद जोबोद गोजोननाय मोनदों आरो आङो आंनि गोरबोनिफ्राय, गोसोनिफ्राय आङो माने जुरि मेम्बार्स आरो बिथांमोननिसिम जोबोद जोबोद साबायखर बावो जे आङो बे माने एवार्डखौ मोननो हादों नोंथांमोननि अननायाव, नोंथांमोननि बिजिरनायाव। आरो बे आंनि फार्स्ट एवार्ड बुंनो थाङोबा। आङो 2005निफ्राय, ओरैनो आं 2004निफ्राय ओंखारदों, नाथाय आङो आंनि फार्स्ट मुभिया 2005आवमोन। ओमफ्राय बहुद बोसोरनि उनाव दिनै आंनि बे फार्स्ट मुभि, फार्स्ट डिरेक्सन खालामनायजों लोगोसे दा आङो बेखौ माने बेस्ट एक्ट्रेस हिसाबै आरो बेस्ट मुभि हिसाबै आङो बे मुभिखौ माने एवार्ड मोननो हादों। बेनि थाखाय आं जोबोद जोबोद गोजोननाय मोनदों। Thank you so much once more. नोंथांमोना बेसेबांसो खरसा खालामदोंमोन बे फिल्म? बेयाव ना, बेखौथ' प्रडिउसारासो एसे मिथिसिगोन। आं बारा मोजाङै मिथिजोबा फाइनान्सियेल माबाफोरखौहाय। ओरैनो बेबायदि बान्था मोनगोन होननानै फोथायनाय दंखायोमोन नामा? फोथायनाया माखासे माबायाव आङो एसे आसा थादोंमोन, नाथाय अबेबा अबेबा आनएक्सपेक्टेडावबो मोनबाय आरोना। बेनि थाखाय जोबोद जोबोद गोजोननाय मोनदों। Thank you so much. आरो जायफोर आंनि आंगोनिनो, जायफोर नमिनियाव मोनदों आरो जायफोर माने बयनिसिमबो आङो कंग्रेचुलेसन्स बावो। सावथुन ओंखारजेननायाव रायजोफोरा माबायदि अनसायदोंमोन नायनाय समाव? बयबो माने साइलेन्स, सिरियास, बयबो माने ओरैबायदि सिरि जाजोबदोंना। जेला प्रिमियाराव थांदों आरो मोनसे श'आव थांबावदोंमोन, माने बयबो माने ओंखारलाङाखै आरोना, सिरियास सिरि जानानै नायजोबदों बे मुभिखौ।